गोदान महराव थिखादार बिक्रम दैमारिखौ बेसेकुटि फोसावदिंनाय मेलाव नुनो मोन्दों। बुरखायजा आइफोर पदम फुलजों नांगोलजोंनो एवख्रुबना जागोन हाग्रामाखौ जोंनो नांगोन। बिटिसिखौ रैखा खालामनो थाखाय बयबो रायजो राजाफोरा बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारिनो भट होनांगौ। बिक्रम दैमारिनि बिबुंथि। आरो खाम्फा बरगयारिनो जा भट होगोन बिटिसिखौ बासायनो थाखायसो जों भट होगोन आरो बेयाव जेबो सार्थ रावाबो गैया। आंबो बिटिसिखौ बासायनो थाखायसो दिनै हाग्रामा महिलानि टिमाव खामानि मावगासिनो दं। जेबो सार्थ गैया। सार्थ थायोबा आं थिका मावना फैसा ना थिका मावनो हायो माथो। बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारिखौ देरहासार खालामनो थाखाय बिक्रम दैमारिनि गोख्रों बेसेकुटि फोसावदिं मेल। दिनैबो क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय दलागाव फाख्रिगुरि गामियाव रायजो राजाफोरजों सावरायलायो बिक्रम दैमारिया। बे मेलनि गेजेरजोंनो क'क्राझार बियाबाव खाम्फा बरगयारिया दिनैनि समाव देरहासार जागोना रोखा जानानै दं होननानै रोखायै बुंथियो थिखादार बिक्रम दैमारिया। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिक्रम दैमारिया बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिनि सायाव ओरैबायदि बिबुंथि लाखियो। एभिक्सन खालामनायखौथ' आं बेखौनो बुंगोन जोंहा लिरनायानो दंखायो रावबो थकायनो हाया जे जुननि 12 तारिखनो प्रमद बर' आरो इउजि ब्रह्म मोना आसाम गभर्नमेन्टनिफ्राय एभिक्सन खालामनांगौ होननानै लिरनानै लाना फैदों। रावबो थकायनो हाया रावबो खारग'नो हाया। जेसेबां एभिक्सन जालांदों जेसेबां गिर्जा मन्दिर मस्जिद जेसेबि दं हुख्रेमजोबदों बेफोर गासैबो प्रमद बर' आरो इउजि ब्रह्मआ लाना फैखादों नै लिरना लाना फैखादों। बेयाव इउजि ब्रह्म आरो प्रमद बर' होननाय लिरनाय दंखादों मिथिबाय। आरो नैयावनो नैबे आन्डारलाइन होनायानो जाहैबाय बेयाव कन्टिनिउ रेगुलार एभिक्सन खालामनांगौ खालामबाय थानांगौ होनना लिरना लाना फैदों। अब्ला दिनै गासैबो एभिक्सन खालामनाया जोंनि फरेस्ट लेन्डआव थानाय जोंनि माबायाव ग्रेजिं लेन्डआव थानाय खास लेन्डआव थानाय गासिखौ बर' बिसा बा गुबुन जातिखौ हुख्रेमजोबनायानो प्रमद बर' आरो इउजि ब्रह्मनि अर्डार। बेयाव लिरनायानो दंखायो दै बे खिन्थु बानायनाय खोथा नङा बे लेखासो बिदि आरो। दानि हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारिया दासिमाव मा डेभेलप मावखो होननानै डेभेलपनि खोथायाव दिनै रायजोआसो बुंगोन नाथाय आं मोनसे खोथाखौ बुंनो नागिरो। आरो रन्जित बसुमतारि सार बा फेरेंगा सार बिथाङा फेलार सासे दैदेनगिरि होनजागोन नाथाय बिथाङा मावनो नाजादोंमोन मोनसे मोजां खामानि मावनो नाजादोंमोन। बियो जुननि 9 तारिख आसाम गभर्नमेन्टनो मोनसे लेखा होदोंमोन। न' डाउट बे रायजोनि थाखायनो बिटिआरनि थाखायनो मोनसे मोजां माबा होदोंमोन दै आयं। बेयाव लिरदोंमोन बियो इट इज प्रप'जेल फर काइन्ड कनसिडारेसन एन्ड एप्रुभेल फर प्रप'जेल फर राइजिं अफ बड'लेण्ड फरेस्ट प्रटेक्शन फर्स बेखौ एप्रुभ खालामनांगौ होननानै आसाम सरकारनो दाखिल खालामदोंमोन प्रप'जेल होदोंमोन जे बै फरेस्ट प्रटेक्शन फर्सनि गेजेरजों सेंग्रा सिख्लाफोरखौ माने हंस्थापन होनाय बा साखरि होनाय। नाथाय आसाम सरकारा मा लिरबाय बेयाव जे जोङो नोंथांमोननि बिटिआरनि माबाखौ बासायनो थाखाय जोंनो 3 बेटेलियन डिपार्टमेन्ट हरगोन बे बेटेलियनावनो नोंथाङा हेफाजाब होलांनांगौ होननानैसो लिरनानै हरबाय प्रस्ताब खालामना हरबाय बा माबानि फेरेंगा सारनि प्रस्ताबखौ बिथांमोना नाटसाट खालामदों आरो 3 बोसोर जाबाय लेखाया आंनियाव दङ 3 बोसोर जाबाय फेरेंगा सारखौ आसाम सरकारा साखरि होनायखौ जब्द खालामना दोनदों। सासेबो साखरि होनो हायाखै लेखाखौ आं नोंसोरनो होगोन दा सासेबो साखरि होनो हायाखै। माबायाव फरेस्ट डिपार्टमेन्टआव जेसेबां पस्ट दङ एसेबांनो दासिमबो दङ। उनाव होगोनखौ आं बुङाखै दासिमबो बेनि एखेयानो दङ। अबाय डेभेलप होना बबेयाव नों कालबार ब्रिज न' बानायनायखौ डेभेलप होनगोन होनबा बेथ' जाखायो। नों साखरि होनो हानांगोन फरेस्टखौ बासायनो हानांगोन। नों फरेस्टखौ बासायनो थाखाय नों सरकारनिफ्राय प्रप'जेल बिबाय एप्रुभ खालामनो आसाम सरकारा बुंबाय जोंनो होखागोन माने नोंनि प्रप'जेलखौ जों दरखार गैया होनना बुंबाय मिथिबाय। बेबायदि बिनिखायनो आं बुंदों रन्जित बसुमतारि सार बिथाङा मा मावदों मा मावाखै रायजोआरि मिथिखाजों आं बुंखाबाय डेभेलपमेन्टनि खुनु नमुना गैया। फिसा फिलाखौथ' मावखागोनानो गभर्नमेन्ट जाबाय फैसाफोर फान्ड थाबाय फिसा फिलाखौथ' मावखागोनानो खिन्थु रायजोआ जेखौ नुबाला मोजां मोनो मेगनाव नाङो बेखौ दिनैसिम मावनो हायाखै जेरै दोङो बिदिनो दोङो नङा होमबा आयं मा मावदों जेबो गैया
बिसिनो फैगौ बिसायख'थिनि सोमोन्दै मा बुंगोन बिसायख'थियावथ' जोंहा नै देरहाखागोन आंथ' डकुमेन्टफोरखौ रायजोफोरनो होजोबखाबाय रायजोफोरखौ कनभिन्स खालामदो हाबफैदो रायजोनियाव नङा होमबा रायजोनियाव मिटिं लादो आरो आयं नोंसोरसो लेंहर इउपिपिएलखौ सों सिमा बारायनाया मा जाखो स्कुल कलेजफोरखौ मानो दानजाखो माने सेन्ट्रेल इउनिभारसिटिखौ होआ होनना मानो बुंजाखो लेखाया हरलाय होगोन होननायखौ सों आयं मिथिबाय बिसिनियावनो सों इउपिपिएल बिजेपिफोराबो फैयोना एकदम डाइरेक्ट बिसोरसो उल्था लिं माने मिटिङाव नेना थानाङा नङा होमबा बिसोरसो उल्था लिं खाम्फा बरगयारिया 100आव 100% देरहागोन आरो खाम्फा बरगयारिया जा भट होगोन बिटिसिखौ बासायनो थाखायसो जों भट होगोन आरो बेयाव जेबो सार्थ रावाबो गैया आंबो बिटिसिखौ बासायनो थाखायसो दिनै हाग्रामा महिला टिमाव खामानि मावगासिनो दं जेबो सार्थ गैया सार्थ थानायबा आं थिका मावना फैसा होना थिका मावनो हायो माथो दं आरो बेबायदि आरो थेंक इउ मैयानि सानावहाय दरं उदालगुरियाव इलेक्सन जानानै थांबाय बेयाव माला माबाया देरहागोन जोंहा दुर्गा दास बर'आ देरहागोन सोरथ' फेर खेथायनो हानो मेसिना थिगबानो गासिबो थिग मेसिना थिग नङाबानो लाब गैया मिथिबाय बेयाव बेनो थिग